ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों माखासे मोजां आरो गाज्रि बाथ्राफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबाय। अब्ला फै जों गिबियावनो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै जोङो खोनासंनानै जोङो लाग्रोनि बा मिथिनानै जोङो लाग्रोनि आरो बेनि उनाव जोंनि माखासे गोथौ बिसयफोराव जोङो रायलायनायाव बा शेयार खालामनायाव जोङो थांनि। अब्ला बे समाव नोंथांमोननो आं गिबियावनो फरायनानै खोनासंहोनो सानबाय। बेखौ मोननो हागोन गोथार बाइबेलनिफ्राय जेरेमिया बिजाब 17 बालाबनि 9 सिरि, जेरेमिया चैप्टर 17 verse 9 फरायनि। मानसिनि गोसोआ गासै मुङानिख्रुइ बांसिन सोलैग्रा, बेनि रगआ सोखा जाया, बेनि सानखोमानायखौ सोर बुजिनो हागौ? So dear viewers, बे बाथ्राफ्रा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव दिनै लिरजादों। मा होननानै? मानसिनि गोसोआ, जों सुबुं हारिनि गोसोआ गासै मुङानिख्रुइ बांसिन सोलैग्रा, that means थगायग्रा होननानै बाइबेला बेबायदि बुंदों। आरो बेनि रगआ सोखा जाया होननानै बुंबावबाय। आरो जोबनाय सिरियाव बेनि सानखोमानायखौ सोर बुजिनो हागौ? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्राफ्रा जों सुबुं हारिनि थाखाय इनायनो दुखुनांथाव। आरो दिनै आङो मानो बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोनजों मानो आं दिनै शेयार खालामनो सानदों? नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन, मिथिगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरदों। बेनि सिगां आरोबाव नोंथांमोना मिथिगौना, दिनैनि बे बुहुमाव आरो दिनैनि बे मुगायाव जों सुबुं हारिनि, जों मानसि जाथिनि, जोंनि गोसोनि साननाय हनाय आखल आखुफ्रा मा रोखोम दिनै जागासिनो दङ आरो जाबोदों। आरो बे बाथ्राखौ इसोरा मानसिनि बा नाबिफोरनि दुआरै जुग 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 बोसोर बोसोरनि सिगांनो दिनै मा बुंनानै दोनखादों। आरो बे बुंनाया दिनैबो जाफुंगासिनो दङ। बे बाथ्राफ्रा जों सुबुं हारिनि गेजेराव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय बे बाथ्राया जोंनि थाखाय इनायनो दुखुनांथाव। मा होननानै बुंदों? जों सुबुं हारिनि गोसोआ गासै मुङानिख्रुइबो बांसिन थगायग्रा जाबाय ना। आरो मा होननानै बुंबावदों? जोंनि गोसोनि रगआ सोखाजाया आरो जोंनि गोसोनि सानखोमानायखौ सोर मिथिनो हागौ आरो बुजिनो हागौ? आरो थारैनो बे बाथ्राया सैथो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जोङो मिथिनानै लाबावनि बे बाइबेल सिरिया जोंनो मा फोरोंनो नागिरदों आरो मा फोरोंदों। फै जों आरोबाव जों मिथिनानै लाबावनि। जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ, जायफ्रा दायो नायगासिनो दङ, आरो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा बा सेंग्रा सिख्लाफोर नायगासिनो दङ, जों गोथौ जों मिथिनानै लाबावनि। फै बे बाइबेल सिरिया जोंखौ बेबायदि फोरोंबावदों जे जों सुबुं हारिया पापनि बोलोजों मा जाबाय? जोङो गोहोम खोख्लैजाबाय। मिथिबायना? जों सुबुं हारिया मा जाबाय? पापनि बोलोजों बा पापजों एफेक्टेड बाय सिन दिनै जोङो बेबायदि खालामजाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो पापजों गोहोम खोख्लैजाबाय। मिथिगौना?
गोहोम खोख्लैनाय होननानै बुङोब्ला आसा खालामो बयबो मिथिखागौ। हमनानै ला एग्जाम्पल होनोसै उदाहरन जोंनि गेजेराव गेदेर दैबाना जायोब्ला बे दैबाना जानायनि गोहोमा फिथाइया मा रोखोम जायो बिराद गाज्रि महर ना ओरैबायदि जोबस्रांनाय ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि मोनसे ना साननो हाथावै बेबायदि गाज्रि अबस्थायाव दिनै गोग्लैयो। दिनै जों सुबुं हारियाबो पापजों गोहोम खोख्लैजानायखाय मा जाबाय जोंनि साल सलनफ्रा ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि अयथासार ओरैबायदि गाज्रि महर ओरैबायदि माने दुखुनांथाव दिनै पापनि गोहोमा दिनै जोंनाव गोग्लैबाय आरो जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे पापनि गोहोमा जोंनियाव गोग्लैनायखाय बा जों सुबुं हारिया affected by sin बेबायदि खालामजानायखाय मा जाबाय मिथिगौना खोनासंबावदो जे जोंनि इनार थट्स माने जोंनि गोसो सिंनि जे साननाय जे इनार डिजायार जोंनि गोसो सिंनि जे लुबैनाय हास्थायनाय आरो दिनै बेल' नङा इनार मटिभ्स जोंनि गोसो सिंनि जे थांखि बा आखल आखुफ्रा मा जाबावबाय बिराद गाज्रि दिनै जाबाय। मानो जोङो पापजों गोहोम खोख्लैजानायखाय आरो जोंनि गोसो सिंनि हास्थायनाय साननाय लुबैनाय गासैबो affected by sin दिनै बियो जाजोब्बाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर एनायनो दुखुनांथाव जुदि जोङो affected by sin जाबायब्ला जोङो पापजों गोहोम खोख्लैजाबायब्ला मा जाबावगोन दे जोङो मिथिनानै लाबावनि। बेखायनो मा जाबाय जोङो पापजों गोहोम खोख्लैजानायखाय जों सुबुं हारिया दिनैनि बे मुगायाव दानि बे मुगायाव मिथिबायना मा जाबाय जोङो गोथौ मिथिनि गाज्रि हाबा मावनो गिला। अनजाग्राफोर पापजों गोहोम खोख्लैजानायखाय जोंनि आखल आखु जोंनि गोसो सिंनि साननाय लुबैनाय हास्थायनाय मोनफ्रोमबो पापजों गोहोम खोख्लैजानायखाय गाज्रि हाबा मावनो गिला पाप हाबा मावनो गिला ओमफ्राय मा थगायनोबो गिला ओमफ्राय मा जिनाहारि खालामनोबो गिला आरो मानसि गावथारनो आरो मानसि बुथारनोबो दिनै गिला। नंखाय नंदोंब्ला जों गोथौ बा नोंथाङा गोथौ दांग्रोमनानै नाय जोङो पापजों गोहोम खोख्लैजानायखाय माब्लाबाबो जों दिनै गाज्रि पाप हाबा मावनो जोङो जिबनाव जोङो गिला रावखौबो आरो लाजिलाबो आरो मानसि बुथारनोबो जों गिला। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि मुगायाव बे दिनै जागासिनो दङ। मिथिबायना जाय बिथाङा पापजों affected जाबाय बाय sin पापजों बेबायदि मानसिखौ जोङो नोजोर हो आरो नायनि बिथाङा मुंबो मावनो गिया पाप हाबा मावनो गिनाय नङा गाज्रि हाबा मावनो गिनाय नङा थगायनोबो गिनाय नङा नंखाय खोथा बुंनोबो गिनाय नङा मानसि सिथारनोबो दिनै गिनाय नङा। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बे बाथ्राखौ दिनै बुंदों। बेनि सानखोमानायखौ सोर मिथिनो हागौ आरो मानसिनि गोसोआ बांसिन बा गासै मुवानिख्रुइ थगायग्रा सोलिग्रा जाबाय आरो बिनि रगा सोखाजाया होननानै बुंदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव। बेबायदि जाहोननि थाखायनो नायनो दुखुनांथाव दिनैनि बे मुगाया जुदि नोंथाङाबो जों जुदि affected by sin जायोब्ला जोङो बिराद गाज्रियाव गोग्लैगोन। अनजाग्राफोर आरो जों मिथिनानै लाबावनि बेल' नंबावा जों affected by sin जाबाय नालाय जोङो गाव गावनि गोसोखौनो माब्लाबा मा जायो हमथानोनो हाला। जों गाव गावनि गोसोखौनो मा जायो मिथिबायना एकदमबारे फोथायनोनो हाला मानोना जोङो पापजों दैदेनजानायखाय मानोना जों पापजों affected जानायखाय। अनसायग्रा dear viewers जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिथारनांगौ मा आंबो पापजों दैदेनजाबाय नामा मा आंबो affected by sin बेयाव गोग्लैबाय नामा जों बेखौ मिथिथारनो नांगोन। जों जुदि पापजों दैदेनजाबायब्ला नोंथाङा थगायनो गिनाय नङा नोंथाङा
गिर्जायाव थाङालाबाबो थानो हागोन नोंथाङा सोरखौबा खमाबो होनो हानाय नङा आरो जों मानसि गावथारनो आरो बुथारनोबो जों गिनाय नङा जोङो इन्टारेस्टसो जों दिनै मोनगोन दिनैनि मुगायाव जों मानसि जाथिफ्रा मिथिगौना थगायनाय इन्टारेस्टसो मोनो मानसि सिथारनो इन्टारेस्ट मोनो पाप गाज्रि हाबा मावनो जिनाहारि खालामनो बिराद इन्टारेस्टेड एक्साइटेड बेबायदिसो दिनै जोङो जाबाय होमब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि जाबायब्ला एफेक्टेड बाय सिन बेयाव जों गोग्लैबाय आरो जों मिथिनानै लाबावनि ना जोंनि गोसोआव गाज्रि गाज्रि सानखोमाग्राल' जानायखाय जोंनि गोसोनि हास्थायनाय लुबैनायफ्रा पापजों गोहोम खोख्लैजानायखाय बाइबेला बुंदों माने बेनि रगा सोखा जाया आरो बेनि सानखोमानायखौ सोर मिथिनो हागौ निश्चय रावबो मिथिखायाबो दा मानसिफ्रा बेनिखायनो मा साननो हागौ नायनानै ना बिथांमोनखौ मोजां आरो मा गियानि राइट होननानै दिनै जों साननो हागौ नाथाय बिथांमोननि गोसोनि सानखोमानायखौ सोर मिथिनो हागौ नाथाय जोंबो दिनै बिदिनो जोङो मानसिफोरजों नुजानायाव राइट सैथोथा मोजां गियानि नाथाय जोंनि गोसोनि सानखोमानायखौ सोर मिथिनो हागौ जों जुदि पापजों दैदेन जाबायब्ला जों दिनै गाज्रि हाबा मावनो गिनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथाङा पापजों दैदेन जाबायब्ला जिनाहारि खालामनो गिनाय नङा मानसि सिथारनो गिनाय नङा दिनै बे बाथ्राखौ आङो गले गले मानो बुंदों जोंनि जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ जेन जोंनि गोसोफ्राव बे बाथ्राफ्रा थायो आरो गावखौ हमथानो आरो बासायनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो जोबनायाव dear viewers इनायनो गुरुत्तर बाथ्राया दिनै बेनो जे जोंनो इसोरनि गियान इसोरनि विजडम बे इसोरनि गाइडेन्सखौ दिनै जोंनो नांगोन जों सुबुं हारिनो नांगोन नोंथांनो नांगोन इसोरनि गियान आरो गाइडेन्सखौ अब्लासो मा जोङो गाहाम जागोन मोजां जागोन इसोरनि गियाना जोंनियाव थायोब्ला इसोरनि गाइडेन्सआ नोंनियाव थायोब्ला जों सुबुं हारिनियाव थायोब्ला जोङो पाप हाबा मावनाय नङा मानसि सिथारनाय नङा जिनाहारि खालामनाय नङा थगायनाय नङा सिखाव खावनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेनो आरो जोङो एग्जाम्पल महराव नायोब्ला सासे मानसि इसोर गिग्रा इसोरनि गियान गोनां इसोरनि गाइडेन्स गोनां बिथांखौ नोजोर हो बिथाङा माब्लाबाबो नंखाय खोथा बुंनाय नङा गाज्रि हाबा मावनाय नङा मानसि सिथारनाय नङा थगायनाय नङा सिखाव खावनाय नङा जायफ्रा इसोरनि गियान गोनां इसोरजों दैदेनजानाय इसोरनि गाइडेन्स गोनां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखायनो जोबनायाव जों बयबो हास्थायनो लुबैनि जेन जोंनि समाज जोंनि एरिया जोंनि न'खर जोंनि देशफ्रा जोंनि जाथिफ्रा हारिया जेन गाहाम आरो मोजां जायो थ' बेखौनो जों हास्थायनो नांगोन जों इसोरनि गियानखौ हास्थायनो नांगोन इसोरनि गाइडेन्सखौ जों दिनै सोलिनो नांगोन मानिनो नांगोन अनजाग्रा डियार भिउवार्स थ' जोबनायाव मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो आं खोनासंहोनो गोसो जाबावदों जे बेयाव सासे राजाया बुंदों बाइबेलखौहाय सासे राजायाबो लिरदों इसोरा आदेश होदों राजाखौ लिरनो थाखाय आरो राजाया बेबायदि बुंदों सोर राजा बियो डेभिड राजाया बे बाथ्राखौ बुंदों बेखौ मोननो हागोन Psalms chapter 139 verses 23 and 24 गितफोरनि 139 बालाबनि 23 आरो 24 सिरियाव बेबायदि बुंदों राजा डेभिडआ ओ इसोर आंखौ फोरमान नायनानै आंनि गोसोखौ मिथिदो आंखौ आनजार नायनानै आंनि साननायखौ मिथिदो होननानै इसोरखौ बुंदों आरो जोबनाय सिरियाव आरो नाय आंनियाव माबा गाज्रि आखल आखु मोनगोन ना आरो अनजिमा गैयै रदायाव आंखौ दैदेनदो Dear viewers बे बाथ्राखौ राजा डेभिडआ इसोरखौ दिनै बुंदों खावलायदों हांख्रायदों दिनै जोंबो बेबायदि बाथ्रा बुंनो गोरों बेबायदि इसोरजों रायलायनो गोरों
जोंबो दिनै जानो नांगोन थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों सुबुं हारिया मानो बेबायदि जालांखो मानो पापजों दैदेनजाखो आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो पापजों दैदेनजायोब्ला मा खामानि मावनो हायो बेखौ गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय